जानोसै Tousan ya Tousan sekarang ada dragon fruit जानोसै Tousan dragon फिथाइ जानोसै सना जोंहा सिखारदो सना सिखारदो Tousan गैया ओइ Tousan दुस्थ' खालि दुस्थ' नै आसुगुरावनो आरो थौसि गोग्लैनानै नै आसुगुरानो फैबाय खोमा नै आङो हालदै एल'भेरासो फोननानै होदों नै दुस्थ'आनो बारा नै Tousan सिखारदो बाबा नै चक्लेटआ वाव चक्लेटनि पावारा नायदो नै चक्लेटनि पावार हेलौ चक्लेटनि पावारा नायदो नै लोगोफोर लाजिबाय Tousanआ लाजिबाय लाजिबाय नै लोगोफोर Tousanआ नै लाजिबाय सनाया बोरै सना नायनो सना चक्लेटखौ जाहैनोसै सना सिखारदो सना सिखारदो